गुड मर्निं लोगोफोर ओमफ्राय नै दायो जों सालबारियाव मोनफैलायबाय आरोना लोगोफोर फुङावनो नै थांनो ओंखारलायबाय आं डिउटियाव आरोना दिनै माने बाजार आरोना सालबारियाव खननै बाजार जायो नोंथांमोनाथ' बहुदानो मिथिखागौ आरोना मिथियैफोरनि थाखाय खोन्थानानै होबाय सालबारियाव माने खननै बाजार जायो माने सेटारडे आरो वेडनेसडेआव आरोना दिनै वेडनेसडे फाइनालि आं दा थांनो ओंखारबाय नै गाननानै ओमफ्राय नोंथांमोननो बेसे देखायलायनोसै वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसेबो बरायनाय थाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो थांनोसै दखानावहाय बाय बाय थांनोसै लोगोफोरनि ओंखारखांबाय माने गोबावथ' जाबायमोन आरोना आङो दखाननि ब्लग खालामिया आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै खालामनो होननानै आं सानबाय आरोना एसे ओमफ्राय दा थांनोसै नेनोसै इयाव पिलपिलियाबो फैथ'वाखैयानो लोगोफोर आङो दायो पार्लाराव सहैबाय आरोना नै माने फैग्रानो कास्टमार फैदोंमोन आरोना ओमफ्राय आं ब्लगखौ लानो हायाखैमोन आरोना ओमफ्राय दासो आं ब्लग लाबाय माने बिदिनो हमग्राबो नांगौ नालाय लोगोफोर ओमफ्राय दोननानैथ' नुस'वा नालाय बेनिखायनो आङो ब्लगखौहाय माने दोनथ'दोंमोन आरोना ओमफ्राय फाइनालि आङो नै दासो लाफैबाय आरोना दखानाव सफैबाय आं थुबसु लगायनानै दोनखाबाय नै थुबसुखौहाय थांनानै ओमफ्राय दखानफोरखौ बोस्रांनानै लाखाबाय ओमफ्राय मानसिफोरबो फैहांदों नै नानि मोना मोनफैबाय खानाय बोनोसै हावलिनिफ्राय फैदों ना नानि मोना हावलिनिफ्राय फैदों खानाय बोनो नै नानियाबो नानिना एसे खानाया हाइलाइट होनाय आरोना नै बेखौ एसे नेक्स्टआव फोननोसै ओमफ्राय सिगाङाव फोनना लाखानोसै मा फोननानै लाबाय थानोसै स्टेप क्रिम फोनखांनानै बे जायो दाखालिनि माने हेयार स्टाइल खालामखानायमोन ओमफ्राय दिनै हेयार स्पा खालामसिगोन लाइन गैया नामा मा खोमसि नुदों नायनानै थांला बाय लोगोफोर खावसेयाव थांबाय सिथासे सिथासेयानो बिराद गिलिर नुखाबाय सम सासेखौ फार्स्ट स्टेप क्रिम होनना बुंबाय दा जों लाइन नेबाय दं आरोना लाइनानो फैला ओंखाम खोबाय नामा गायदेरलाय बे क्रिमा सिथेरना दं दा दसे सम जाखिजाया मोजां जायो मोनाबायो मालाबा आरो दसेनो मोनायोना जोंखादो मबाइलावलाय बिदिनो जोंखायो खानाय दांग्रा नालाय दिल गोनां जायो
Iखौबो माबा होलायलाना होमबा बिदि मावबाय दङ दिनै नोंहासो लाजिलायसिं खाजालायसिं लासिं माबा बानायनानै Bukan जागोनब्रा खानायजों क्रिम होनायखौ नुबानो जाबाय खानाय बोनायखौ लानो हागोन ओरै गासिखौबो राउन्ड लानो हागोन एसे मानसिखौबो अ खानाय लाना खानायसो लाखायो अफारबाबो गासैनिबो खानायखौ एखे दाम लाया दुर्गानिफ्रायनो होयो दुर्गानि सिगांनिफ्रायनो होयो नुदोंना मास मोनसेसो सिगांनिफ्रायनो होयो खोमालै आंनाव बासि बासि बानायबाय अफारबाबो 2500 फाननो बायदि जेनेबा ओमफ्राय खानाय खान्दाफोरखौ लस जायो ओंखायनो खान्दा दाम लायो गोलाव बिदि गोलाव मोनसेल' रेट जाया अफारबाबो खायसेया गोबा खान्दा सल' 2500 जायो जोबां जाबाय आंना जाबाय जाथ'वाखै नायना जाबाय जाहां खोन्थादो दे जोंनि पार्लाराव फैना बोरै मोनदो खानाय बोजानानै मोजां मोनबाय दे खोन्था खिथा नायनानै दे होन दे बोरै मोनदो खोन्था Oke, so kemudian saya sang tadi. दे मोजां नुखादो दे बिराद मोजां नुखायो आं मबाइला दे खोन्थादो जोंनि पार्लाराव खानाय बोजाना बोरै मोनदो मोजाङानो मोनदों मोजां जादों बारा जायासै दे खोन्थाब्रा आंनिफ्राय बिराद गोजाननिफ्राय फैदो आरोना खानाय बोनाय बिनानावा नै नोंथांमोना नायनांसिगोन फाइनाल रिजाल्टखौ एसे मिनियो नोंखौ खिथिनांगौ मा नाममोन नोंना खोन्था दे मानसि बेसे क्लासाव फरायो खोन्था 5 इखिनिल' मोनालाय लांबाय गायदायाबो एसे फैसा हिसाब लाबाय आरोना खानाय बोखांनायनि एसे मोनबाय होनना मेहनत खालामनायनि लोगोफोर ओमफ्राय दा जों थांनोसै स' थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बाय बाय